एसे रावखौ लोङिया एसे सोलोंसै नामाथाय ना माथो दाख्लि मोनायावसो लोंदोंमोनलायनो होद फाग्ला एथ' गोबाव जाबाय 24 घन्टा जालायबाय गोबाव जाबायना लोंसै र' दिनै एसे অৰে মই অলপ দুৰ্বল ফিল কৰি আছো উইক হলো খাওঁ নেকি আজি অলপ এনাৰ্জি লাগে दै लायदो होमबा लोंसै दे फैसा हरदो खांलायनोसै गैया मानो गैया जाखो एथ' बुरजा गारफ्रेन्ड दङ सोरबा सासेनाव बिबानो जायोना जाम्बा हिनजावफोरनाव फैसा बियो आरो नोंना हेइ अबे डिक्सनारियाव लिरना दङ हिनजावफोरनिफ्राय फैसा बिया होननानै हेइ 60 टाका माथो बिदिसो जानांगौ दा थाब थाब हरनांगौ माथो हरदो नोंनाबो मा आंबो नांगौ औ हर आंनाव बेसेबां दंथाय 40 टाकाल' दंलै ओमफ्राय माबा 10 टाकाखौ नांगोन आं थाव सोनो नङाबा न'आव माजों थांनो हाब थाव सोहैयो नामाब्रा थाबायनानै थां ओमफ्राय गावहालाय औ दंब्रा होगोन ना इले नै दंबावो 20 टाका दंब्रा मा 20 टाकाल' दंथ' नोंनाबो हरदो हर नोंबो 7 टाकाल' নাই रे আজি नेक्स्ट टाइम दिदिम पाक्का दिदिम बे थानायजों मा खालामनांगौ ओमफ्राय नालागे जुदि दे स्वाट आहा गय जानांगौ नुबाय जौ लोंनो नागिरग्राफ्रा गावसोरनाव फैसा गैया 10 20 30 40 50 60 बेसेथो जाखो 125 नैबे बे हाब आबे गय जानोसो खायो 125 जों मा मोननो सानदो होमबा जों नाम्बाराव गंसे बायसै ओमफ्राय बेदरखौथ' मोनजाखाला बेखौ ओमफ्राय सानाबजों लोंनांसिगोनदां जायो सोलियोलै दादा एक काम करो কি কাম সৰু মাছ লওঁ 1 পোৱা টমেটো পিয়াজ ধনিয়া বঢ়িয়াকে ফ্ৰাই কৰিম মই বনাম না খাইছোৱা दे बरिया मस्ती সেই जाबाय दे हरे दहते चल बन्दु नोंसोर एसे फैसा थावबा मोजां जागौमोनलै जोंहा एसे रायज्लायनोसै ओरै फैदो भिडिअ लाबोदों ओमफ्राय मेजर लेरनि ओमफ्राय जाबाय ओमफ्राय भिडिअ लाबो नैबे ओमफ्राय गो हमथोब्रा हमथोब बिदिनो কি কৰিলি বে आयैलै आं गोसो होनानै खालामगोन मारैबो मालाबा गोसो होनानै खालामगोन नोंखौ मा खालामबावनांगौ नोंखौ आं गोसो होनानै खालामगोन माथो दिनै लोंखांबाय